दुलाराय बर' फरायसा आफादखौ सानैसो मानसिफ्रा बिदि सोंखारिनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो बेजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों खावलायगोन बेयाव बर' आयदा बेयाव होआखैब्लाबो बिथांमोना बेयाव मुं थिसननो हागोन आरो बर'खौ लानो हागोन। दा बेयाव खुनु बेयाव गोनो गोथो साननांगौ गैया। बर' लानानै बेयाव फरायनो हागोन आरो बिनि उनाव बिनि पस्टआ क्रिएसन जागोन बेखौ खुनु गोनो गोथो जानांगौ गैया। दा बेखायनो जों खावलायगोन दि बे बर'नि बिदि माहारियारि आफादखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिदि मावाखै जोंखौ जेबो खामानि मावाखै होननाया बे गोरोन्थि जादों। दा बिथांमोना जेबो थयथ' मोनालासे दि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिदि जेबो मावाखै होनना बुंनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिथांमोना जेबो इनफरमेसन गैया एबा मिथिया बिदि मोनसे सानजानाय बे लाजिनांथाव बिथांमोननि थाखाय। दा बेखायनो बिथांमोना गभर्नमेन्टखौ मा बुङो बुंबाय थानो हागोन, गभर्नमेन्टखौ बुंथों, गभर्नमेन्टआ मा बुङो गभर्नमेन्टआ मावाखै बेखौ बुं, नाथाय बेबायदि माहारि आरो आफादखौ बिदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनो बेखौ जोङो दिनै बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गोजोन्थों। बिथांनि बे गोरोन्थि एबा रं, बिथाङा इनफरमेसन हयथ' लायाखै। दा अमरसि ब्रह्म बानगोनां बिथाङा दि नैबे माइनसखौ सिगांनो ओंखारनाय दि 29 आगस्ट 2023 आवनो जों बे इनफरमेसनखौ मोननानै जोङो बेखौ गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौ मुभ खालामनाय आरो बिथाङाथ' गंसेल' कलेजनि खोथाखौ बुंबावदों, माने बाक्सायाव थानायखौल'। नाथाय जों बाक्सायावल' नङा, बालिपारायाव आरो दुधनैयाव थानाय कलेजनि खोथाखौबो जों रायखांबावना जों मावदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो सोलोंथाइनि फारसे खामानि मावदों, राजखान्थियावल' जों नांथाबनानै थायाखै। दा बिथांमोना राजखान्थियावल' नांथाबना थानायखौ जों नुदों। दा बिथांमोननि गोरोन्थि जागोन। मानो होनबा जों जिखुनु खामानिखौ मावोबा जों गोबां खामानि मावो, नाथाय बिथांमोन बायदि जोङो प्रेसमेट एबा मिडियाफोरावल' खोन्थानानै जों खामानि जों मावनायखौ जों नागिरा। दा जोङो ओरैनो ससियेल मिडियायावल' जों दिन्थिनानै जों मावा खामानिखौ। जों गोबां खामानि बिदि ससियेल मिडियायाव फैयोबो जों खामानि गोबां मावो। जों आरो खामानि मावो जितु जों बिदि बुंनाबो लानो जों नागिरा। नाथाय बिथांमोना जोंखौ मावाखै होननानै जिबायदि सोंखारिदों बेखौसो जोङो बुंदों। दा बे माइनसखौ बिथाङा नायथों आरो माइनसआव बियो ओंखारबाय। दा बेखौ नायबा बिथाङा क्लियार जागोन। आरो जोङो बिथाङाथ' मैया दाख्लैसो नुनानै बुंबाय, जों बिनि सिगांनो बेखौ रायलायखानाय आरो बे डिपार्टमेन्टनि थाखाय जि फाइल प्रसेस बियो दायो मुभ जागासिनो दङ। बेखौबो जों दायो खबर लाजोब्बाय। दा बेखौ जों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों जोङो रायलायबाय मैया। दा बिथांमोना बुंदों दि फरायसाफ्रा बेयाव बर' आयदा लाना फरायनो हागोन। बे इलेक्सननि उनावनो बेयाव पस्ट क्रिएसन जागोन आरो पस्ट क्रिएसन जाबा बर' बेयाव फैगोन। दा बर' फोरोंगिरि गैया होननानै बर' फरायनो मोननाय नङा बे नङा। बे बर' फोरोंगिरि गैयाबाबो लाथ'नो हागोन, नाथाय जेब्ला पस्टआ क्रिएसन जागोन अब्ला फैगोन। दा बेखायनो बिथांमोनखौ बेबायदि सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौ बुंदों। आरो बिथांमोना इनफरमेसनखौ एसे मोजां लानानै खोथाखौ बुंनांगौ। बेबायदि जागा हसिया मिथिया हुसिया दि बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावाखै होननाया बिथांनि बिराद गोरोन्थि। दा बेखायनो बिथांखौ जों सोंखारिदों। दा बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आंथ' बिथांखौ सिगां मिथियामोन बा दैदेनगिरिबो होनना आं बुङा, जेरावबो नुफेरखायाखै। आं उनावसो मानसिफ्रा मिथिदों बिथाङा सासे बिअमोन बा आजिरा मोनबाय। दा बिथाङा माने गावखौ जाथिनि खामानि मावग्रा गोबां बुंदों, नाथाय जों बिदि हयथ' दैदेनगिरि जाफेरनायबो नुवाखै। दा बिथाङा थोंजोङै बिथाङा राजनितिआव नङाबाबो बिथाङा राजनितिनि माने मुलाम्फानि थाखाय बा राजनितिनि एजेन्ट बायदि बिथाङा गोबां खामानि मावदों। दा बे मैयानि जोंनि जि फोसावनाय जि मोनसे ससियेल मिडियायाव गोसारनाय बे बाक्सानि मडेल डिग्री कलेजाव बे बर' गैया होननाय, बिथाङा बेखौबो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिथाङा बेखौ बुंदों, जों बेखौ सानदों। दा बेखायनो बिथाङा थोंजोङैनो राजखान्थि आफादावनो जयेन जानानै मावबानो जायो। दा बिथाङा जुदि मावनोबा राजखान्थि आफादाव थाना थोंजोङै बिथाङा खामानि मावनोबा, दा बेखायनो जों बिथांखौ बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौबो जों बेखौ खावलायदों। बिथाङा माने सिगां जों जेरावबो नुफेराखै, बिथाङा अनलि ससियेल मिडियायावल' थायो, खिन्थु प्रेक्टिकेल फैना खामानि मावनायखौ जों नुवाखै। दा बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनानै गावखौ हाइलाइट बानायनो बा गावखौनो माबा मोनसे खालामनो सानदोंबा बिथांनि गोरोन्थि जागोन आरो बेजों बिथाङा जेबो बिदि एफेक्ट खालामनो हानाय नङा। बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ जाथिनि थाखाय सोर खामानि मावदों सोर मावाखै। रायजो राजाखौ बिदि ससियेल मिडियायावल' भुवा बिदि मोनसे इनफरमेसन होनानै थगायनो हाया। बयबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां एबा बयबो रायजो राजाफ्रा बयबो माने मिथिखायो।